खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ मरिगावआव अंगनबाड़ी मावथिफोरनो स्मार्टफन रानदों। पुष्टि गोनां आदार आरो खुदिया अनसाइ सिबिथाइफोरखौ जौगाहोनो थाखाय आसामनि दै फुंखा आरो आइ.एन्ड.पि.आर मन्थ्रि पीयूष हाजरिकाया पोषण अभियान बिथांखिनि सिङाव अंगनबाड़ी मावथिफोरनो स्मार्टफन रानदों। बे हाबाफारिखौ मरिगावनि पुतिया भराल अडिटोरियामाव खुंनाय जादोंमोन आरो जिल्ला आइजो आरो खुदिया अनसाइ बिफाननि बानजायनायाव खुंफुंनाय जादों। रिपर्टनि बायदियैब्ला जिल्लायाव गासै 2137 अंगनबाड़ी मिरुफोराव साबसिन नायदिंनाय आरो सिबिथाइ होनायखौ रोखा खालामनो थाखाय पोषण ट्रेकार एपजों लोगोसे स्मार्टफन रानना होयो। मन्थ्रि हाजरिकाया बुंदोंमोन दि पोषण अभियानआ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिजों जागायजानाय आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों हेफाजाब होजानाय मोनसे गाहाय हाबाफारि। बिथाङा अंगनबाड़ी मावथिफोरखौ आदार खान्थिनि सिनस्रि महरै बाख्नायदोंमोन आरो आजिरा समनि गोदान मुलाम्फा आरो गोदान मिरुफोरनि सायाव नोजोर होदोंमोन। गार्जियान मन्थ्रि कौशिक रायआबो अरुणोदय बायदि जौगालु बिथांखिफोरनि सायाव सावरायदोंमोन आरो मावसाफोरखौ गावसोरनि बावसोमनाय सिबिथायाव थाबाय थानो थाखाय थुलुंगा होदोंमोन। नैथि खौराङाव दङ आसाम कंग्रेसआ फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव गासै 40 मासिफोराव उदाङै बिसायख'थि गेलेगोन। आसाम कंग्रेसआ सेप्तेम्बराव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव गासै 40 मासियाव जेबो गोरोबथा खालामाजासे बिसायख'थि गेलेगोन होनना फोसावदों। कक्राझारनि शान्तिनगराव ससियेल मिडिया आरो आइटि बिफानजों खुंजानाय मोनसे मावबादानि समाव एआइसिसि नेहाथारि आरो आसामनि बिबानगिरि पृथ्वीराज साठेआ बे बाथ्राखौ फोसावो। साठेआ बुंदोंमोन दि कंग्रेसआ उदाङै जुजिनो थाखाय आबुङै थियारि। बिटिआरनि सुबुंफोरा सोलायनायखौ नागिरगासिनो दं आरो कंग्रेसआ बै गुबुन राहा होगोन। बिथाङा बिजेपिजों लोगो जानानै इउपिपिएल दैदेननाय खुंथायाव थानाय बिटिसि सोरखारखौबो सोंखारिदोंमोन आरो रायजो राजानि गोजोननाय गैयैयाव बांगासिनो दं होनना दाबि खालामदोंमोन। बे मावबादायाव गासै 40 बिटिसि बियाबनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा बाहागो लादोंमोन। बेनि थांखिया साबसिन भट होग्रा सौहैनायनि थाखाय पार्टीनि सोद्रोमाफोरखौ समाजारि बिजों आरो आइटि रोंग'थियाव फोरोंथाय होनाय। थामथि खौराङाव दङ ईद उल जुहानि समाव आयेन बेरेखा मोसौ बुथारनायनि दायाव आसामाव सा 16खौ खानाय जादों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया गासै रायजोआव ईद उल जुहा फालिथायनि समाव आयेन बेरेखा मोसौ बुथारनायनि रिपर्टफोरनि सायाव दुखु फोरमायदों। गावनि मावख'आरि एक्स हेन्डेलाव मोनसे पस्टआव गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन दि संबिजिदनि सिङाव धोरोमारि उदांस्रिखौ बानस'नाय जायो, नाथाय बेखौ आयेन आरो रायजोआरि खान्थिनि सिङाव बाहायनांगौ। गिबि मन्थ्रिनि बायदिब्ला कटन मुलुगसोलोंसालि कामरुप मेट्र', धुबरी, हजाइ आरो श्रीभूमि बगरगुलजों लोगोसे ओनसोलफोरनिफ्राय मोसौनि बाहागोफोरखौ बोखांनो हानायनि 4 केस मोननाय जादों। 4 आयेन बेरेखा बुथारग्रा थावनिफोरबो मोननाय जादोंमोन। 3 काछाराव, गुमरा, सिलचर, लखीपुर आरो 2 करिमगन्जआव, बदरपुर आरो बंगा। दासिम सा 16 सुबुंफोरखौ खानाय जादों, सा 9 काछारनिफ्राय आरो सा 7 श्रीभूमिनिफ्राय। जों हारियारि गोरोबलायनायनि थाखाय नांथाबनाय, नाथाय आयेन बेरेखानि बेसेनाव नङा। सीएमआ बुंदोंमोन दि गासैबो सिफायग्राफोरनि बेरेखायै राहा लानाय जागोन। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ हिमन्त बिश्व शर्माया आसामनि बिजिरसं फरायसंगिरिफोरखौ मदद होनो थाखाय गोदान बिथांखि फोसावो। आसामनि गिदिर खौरां। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बिजिरसं फरायसंगिरिफोरखौ हेफाजाब होनाय आरो सोरखारि सिबिथाइफोरखौ साबसिन खालामनायनि थांखिजों 2 गाहाय हाबाफारिफोर जागायदों। गुवाहाटीनि लक सेवा भवनाव खुंजानाय मोनसे हाबाफारियाव गिबि मन्थ्रि शर्माया बिजिरसं फरायसंगिरिफोरनो राङारि हेफाजाब होनो थाखाय मुख्यमन्त्रि जीवन अनुप्रेरणा बिथांखि जागायदोंमोन। बे बिथांखिनि सिङाव आबुं सम बिजिरसं फरायसंगिरिफोरा 25,000 मोनगोन, जेराव दिव्यां फरायसंगिरिफोरा 40,000 रां मोनगोन। बे हाबाफारिनि थांखिया गासै आसामाव बिजिरसंनाय आरो जौगाथायखौ बांहोनाय।
हाबाफारियाव बिबुंथि होनानै गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन दि बे बिथांखिया फरायसंगिरिफोरखौ राङारि नारसिनथाय गैयाजासे गावसोरनि बिजिरसंनायफोरखौ फोजोबनायाव मदद होगोन आरो सोलोंथायाव साख्रिनि थाखाय दरखं बेखेवगोन। बै समावनो सीएम शर्माया सोरखारि मावफारियाफोरनि थाखाय गावजों गाव सोलाय-सोल'खौ थि खालामनानै स्वागत सर्टिफिकेट पर्टेल जागायदोंमोन। पर्टेलनि गेजेरजों 9,000नि बांसिन ग्रेड 3 आरो 4 मावफारियाफोरखौ दैथायहरनाय जादोंमोन। बिखान्थिखौ रोखा आरो सम सिमा गोनां खालामदोंमोन। गिबि मन्थ्रिया मावख'आरि लोगोआरि बिथांखिफोरखौबो रोखा खालामदोंमोन, जेरै अपुन-घरनि सिङाव न'नि दाहार बांहोनाय, सम मथै डिए होनाय आरो अनफावरि थिसननाय। आसाम सोरखारनिफ्राय मोननै गोख्रों आगान बिजिरसंगिरिफोरखौ गोहो होनाय आरो रोजा रोजा रायजोनि मावफारियाफोरनि जिउखौ गोरलै खालामनाय। बाथि खौराङाव दङ दिल्लीनि दयालपुराव सुटकेसनि सिङाव उन्दै हिन्जावसानि गोथै देहा मोन्दों। नखरनि सुबुंफोरा आथोनारि गाग्लोबनायनि अजद होदों। दिल्लीनि दयालपुर ओनसोलाव सासे 9 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ मोनसे सुटकेसआव गोथै देहा मोननाय जादों, जायनि थाखाय गोबां रागा जोंखांहोदोंमोन आरो हेंथा दिन्थिफुंदोंमोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला हिन्जावसानि नखरा अजद होयो दि बिथांजोखौ आथोनारि गाग्लोबनाय जादोंमोन। पुलिसआ बिएनएस आरो आथोनारि दायनिफ्राय गथ'फोरनि रैखाथि आयेननि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामदों। दायनिगिरिखौ सिनायनो आरो हमनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं, जेराव सुलु बुथुमनो आरो दायनिगिरिखौ नागिरनो थाखाय गोबां हानजाफोरखौ थिसननाय जादों। पुलिसआ पेरामिलिटारि जवानफोरनि हेफाजाबजों ओनसोलाव आयेन आरो आब्रुथिखौ लाखिगासिनो दं। थैनायनि जाहोनखौ रोखा खालामनो थाखाय पर्टम रिपर्टखौ नेनाय जादों। 6थि खौराङाव दङ कंग्रेसनि ससियेल मिडियाया बिटिआर बिसायख'थिनि थाखाय थियारि जागासिनो। फैबाय थानाय बिटिआर बिसायख'थिखौ लानानै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटि ससियेल मिडिया आरो इनफरमेशन टेक्न'लजि बिफाननि मासिगिरि रातुल कलितानि मासि सामलायनायाव मैया क'क्राझाराव ससियेल मिडिया आरो खौरां बिरोंदामिन बिफाननि मोनसे मावबादा खुंफुंनाय जायो। बे फोरोंथाया दुलाराय भारतारि कंग्रेस आफादनि समाजारि बिजों बिफाननि हायुंआरि क'अर्डिनेटर सयंतनी रयजों खुंजादोंमोन। बे मेलाव अल इन्डिया कंग्रेस कमिटिनि नेहाथारि आरो आसाम कंग्रेसनि लोगो बिबानगिरि पृथ्वीराज प्रभाकर, रायजो कंग्रेसनि मावफुं आफादगिरि जाकिर हुसेन सिकदार, रजेलिना तिर्की, प्रदीप सरकार, एमएलए सबाहन आली सरकारा बाहागो लादोंमोन। बिटिआरनि सिङाव थानाय रायजो कंग्रेसनि गाहाय नेहाथारि क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर आरो उदालगुरि जिल्लाफोरजों लोगोसे रायजो कंग्रेसनि दोलोनि मावथिफोराबो नुजाथिदोंमोन। बिटिआर लुनायनि थांखिजों मावबादायाव गोबां मावखान्थिफोर बानायनाय जादोंमोन। 7थि खौराङाव दङ बाक्सायाव सुबुं रैखाथि दोलोनि हाबनाय हाबाफारि। बिटिआर बिसायख'थिनि थाखाय आरोबाव माखासे दानफोरल' दंबावो। बे समाव बिटिआरनि सुबुंफोरखौ दखल खालामनो नाजानायाव राजखान्थियारि दोलोफोरनि गेजेराव दावहानि समनि गोनांथि दं। बिपिएफ, इउपिपिएल आरो बिजेपिजों लोगोसे नबसरनिया दैदेननाय गण सुरक्षा पार्टीआबो बिसायख'थिखौ लानानै दावराव-दावसि खालामदों। बाक्सा जिल्लानि दिहिरा गौथुमारि बियाबनि सिङाव थानाय दुमुनियाव रबिबारखालि गण सुरक्षा पार्टीनि मोनसे जर'खा मेल जानानै थाङो। बे मेलाव गण सुरक्षा पार्टीनि खामानिनि फारसे गोसो बोनो हानायनि उनाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनि रोजा रोजा हौवा हिन्जावफोरा नेमखान्थि बायदियै दोलोआव हाबफैदोंमोन। जयेन खालामनाय हाबाफारिनि जोबनायाव खौरांगिरिफोरजों मोनसे मोगा-मोगियाव बिथांमोनहा बुंदोंमोन, जों सिगाङाव जाय हान्जायाव दंमोन बेयो जोंनि मोनसेबो खामानिखौ मावनो हायाखै। जायखौ नोजोर होनानै जों दिनै बे दोलोआव हाबनो थाखाय नारसिनजादोंमोन। जों मिजिं थिगोन दि बे हान्जाया जोंनि गोसोनि मोन्दांथिफोरखौ बुजिनानै जोंनि आबुं जयै खामानिफोरखौ फोजोबनो नाजाबाय थागोन। गण सुरक्षा पार्टीनि दिहिरा ब्लक कमिटिनि नेहाथारि यादव दासआ मुंख'दों दि बे खेबाव श्रीरामपुराव धनश्याम दासनि देरहानाया 3थि खेबनि थाखाय रोखा जाबाय। मानोना धनश्याम दासआ बिटिसिनि सासेल' काउन्सिलर आरो बिटिसिआव थाग्रा गोग्लैसोनाय सुबुंफोरनि दुखुखौ बुजियो। बेनिखायनो बे खेबावबो बिथाङा दिहिरानिफ्राय गोबां फारागथिजों देरहानो हागोन। 8थि खौराङाव दङ बिटिसि बिसायख'थिनि सिगां गोदान राजखान्थियारि समानथाय जाखांबोगासिनो। बिटिसि बिसायख'थिया जेसेबांनो खाथि सौफैदों एसेबांनो आसामनि राजखान्थियारि फोथाराव मैखोम सोलायनाय नुनो मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला बिजेपिआ मोन 40 बिटिसि मासिफोरनि गेजेराव मोन 26निफ्राय 30 मासियाव बिसायख'थि गेलेनो सानथांखि खालामगासिनो दं, जाय गावनि लोगो हानजा इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल (UPPL) नि सायाव बाङाइ सोनारनायनि इसारा होयो।
बे आगाना बिजेपि आरो UPPL नि गाहाय बादायगिरि बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट (BPF) नि गेजेराव जाथावना गोरोबथानि बागै सानखांनाय सोमजिहोदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया जुलाइसिमाव मोनसे थिरांथानि इसारा होदोंमोन, जाय बिसायख'थियाव बिजेपिनि बांसिन गाग्लोबग्रा बिफावनि सुबुरुन होदोंमोन। राजखान्थियारि नोजोर होगिरिफोरा फोथायो दि बेयो ओनसोलाव UPPL नि दबथायनायखौ फेरफाथिनो हागौ आरो हाग्रामा महिलारीनि सिङाव BPF नि गोहोमखौ फोथांफिननो हागौ। बे समावनो कंग्रेसआ गासै मोन 40 मासिफोराव हारसिङैनो बिसायख'थि गेलेनो सानथांखि फोसावदों, नाथाय बड'लेण्ड ओनसोलाव बेनि सिमा गोनां नुजाथिनाया बेखौ फारसेथिं दोनबाय थायो। गोरोबथाया सोलायनाय आरो मावखान्थिफोर सोलायनायजों फैबाय थानाय BTC बिसायख'थिया मोनसे गोजौ दावहानि राजखान्थियारि दावहानि समायखिरा लायो। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै, गोजोन्थों।